मानसिफोरा आंखौ फेसबुकाव मोजां कमेन्ट हरखाया खालि गाज्रिल' हरखायो ओमफ्राय आं मायबा मोनसे मोजां पस्ट होबाबो गाज्रिखौथ' होआ जेनेबा गस्ला फिसा गाननानै भिडिअ होयो इदियावबो हरखायो मोजां मोनसे मायबा लिरनानै होबाबो मोजां मोनसे मायबा होबाबो आंखौ माने माबोरै जावनो हागोन माबोरै माबानो हागोन माबोरै लाजिफोनांनो हागोन इदिनो माने सेस्तायावल' थायो आरोना खालि आंनि RM मोसाहारि सिनाव नोंसोर गासिबो बरायना लालायबाय लोगोफोर नोंसोर थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ आरो सिगाङावनो माने ससे भिडिअ क्लिप होखादों माने बिथांजो निजिरा रामसियारिया माने गावनि चेनेलाव लाइभ फैनानै बुंदों माने मानसिफोरखौबा माने बिदि फिसा फिसा खान्दा खुन्दा गानबाबो माने बिदि गाज्रि कमेन्ट हरा माया बुंदों माने बेनोथ' माने जोंनि थाखाय बा गावनो गाव माने गाज्रिखौ माने खालामना लानाय बायदि जादों माने लाइभआव फैनानै गावनो माने गाज्रि बुंलाबायनाय माने बायदि नंजां बाजां सावरायलाबायनानै लादों बेबायदि मोना आं बेखौनो माने निजिरा रामसियारिखौबो खावलायो माने रावबो माने नोंखौ बायदि गाव चान्स होआबा माने रावबो नोंखौ बायदि गाज्रि बुंनो हाया माने कमेन्ट बायदि गाज्रिबो होनो हाया माने नों थिग था होमबानो नोंखौ माने रावबो बिदि बुंनोबो हानाय गोहो गैया जायो माने आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा माने ससेल' खालामो लोगोफोर मानोना आं एसे माने बे बिनानावखौ माने फोरमायनो माने बुजायनो होननानैसो ससे भिडिअ लाबोनाय जादोंमोन लोगोफोर बेबायदिबा दोनथ'नांसिगोन लोगोफोर आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो आंनि चेनेलफ्राव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर अननानै बेबायदिबा एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर।